मलानदुबि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सयाम थरफारा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि बोसोरारि थान्दै जखनथाइ हाबाफारिखौ दिनै 11 जानुवारि 2026 इं खालारखालि खुंफुंनाय जायो। हाबाफारिनि गाहाय लांगोनाखौ बेखेवनानै होयो बिपिएफ सोरखारनि इएम प्रकाश बसुमतारिया। हाबाफारिनि फारिलाइ बायदियै गिबियाव गाहाय लांगोना बेखेवो, बेनि उनाव आफादनि फिरफिला बिरहोनाय जायो आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो।